बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरग्रोबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। तिनसुकिया लेखापानियाव दुंहाव थासारि सोमजिदों। दान मोनथाम सिगाङावल' हाबा जानाय सासे बिहामजोनि थैनायखौ लाना दुंहाव थासारि सोमजिदों लेखापानिनि उदयपुर कुहियारबारि गामियाव। मख'नो गोनांदि बे बोसोरनिनो जुलाइ दानाव सनिया छेत्री मुंनि सिख्लाखौ हाबा खालामदोंमोन। प्रशान्त कटवाल मुंनि सासे सेंग्राया। आसाम राइफल्सआव खामानि मावनाय जवान प्रशान्त कटवाला हाबानि उनावनो गावनि न'आव अक्ट'बर दानसिम लाखिनाय उनाव 8 खालाराव गावनि खामानि मावनाय जायगा मिज'रामनि आइजवालसिम सनियाखौ लाना थाङो। प्रशान्तआ हाबानि उननिफ्रायनो बिसि सनियानि सायाव इनाय अयथासार खालामबोदोंमोन होननानै अजद होयो सनियानि नखरा। आइजवालसिम लांनाय उनावबो सनियाखौ अयथासार खालामबोदोंमोन आरो 13 खालाराव गावनि क्वार्टारावनो दौलें लानानै सुइसाइड खालामनाय थासारियाव सनियानि गोथै देहाखौ बोखांनो हायो। बिहामजोनि बिफानि नखरा बियो सुइसाइड नङा, फिसाय प्रशान्तआसो बुथारदों होननानै अजद दैखांदों। आइजवालनिफ्राय मैया फुङाव गोथै सहखौ लेखापानिसिम लाबोनाय उनावनो सनियानि नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा उदयपुरनि प्रशान्तनि न'खौ बेंथेनानै दुंहाव थासारि सोमजिहोयो। उनाव जाथायथिलियाव पुलिसा सहैयो आरो फिन खनसेबाव पस्टमर्टेमनि थाखाय गोथै देहाखौ तिनसुकियासिम दैथायहरो। आसाम पुलिसनि आनजादनि थाखाय नंखाय कम्पिउटारनि फोरमान बिलाइ होनानै हमजादों माखासे बिजाथिफोरा। आसाम पुलिसनि आनजादाव नंखाय कम्पिउटारनि फोरमान बिलाइ जमा होनाय खमैबो 100निबो आनजाद होगिरिफोरखौ हमदों सिआइडिआ। फोरमान बिलाइखौ नंखाय होनाय आरोबाव गोबां आनजादनि बिजाथिफोरा एरेस्ट जाबावनो हागौ। 20, 27 फेब्रुआरि आरो 28 एप्रिलाव जालांदोंमोन बे पुलिसनि आनजादा। 414 आनजाद होगिरिफोरनि हेंथायै अजद थिखांदोंमोन। एबि आरो इउबिनि आनजादाव सोमजिदोंमोन बे जाथाया। साख्रि मोनखांनाय दासिम गोबां आनजाद होगिरिफोरखौ बे समाव गुवाहाटियाव थानाय उलुबारिनि सिआइडिनि मावख'आव लांनाय जादों आरो गोबां आनजाद होगिरिफोरानो सिआइडिनि मावख'आव फैनो गोनां जानो हागौ। अजद बायदिब्ला आनजाद होगिरिफोरा कम्पिउटारनि जेबो रोंगौथि गैयालासिनो नंखाय फोरमान बिलाइ लादोंमोन। बे खेबाव 40% पियाजनि बेसेना बांनो हागौ। नभेम्बरनि गिबि सप्तासिम दा सोलिबाय थानाय बेसेनानो थाथ'गोन। रिपर्टनि बायदिब्ला रायजोआव सानफ्रोमबो खमैबो 140निफ्राय 160 ट्राक आरो टेम्पु लाबोनाय जायो। नाथाय थांनाय साननैसोनिफ्राय बाजाराव फैनाय ट्राकनि अनजिमाया खमैबो 100निफ्राय 110ल' जादों। बिब्दिनो खम जालांनाय उनाव पियाजनि बेसेना बांनो हमदों, जायनि जाहोनाव हाथाय बाजारफोराव पार केजि पियाजनि बेसेना 40 रांनिफ्राय 50 रांसिम बारायबावनो हागौ। नखरनि नांलायनायनि जाहोनाव सोमजिनाय मोनसे गिख्रंथाव जाथाय। बिसिजों सानफ्रोमबो नांज्लायनायनि जाहोनाव जिउनि गिख्रंथाव थांखि सायख'नानै लाबाय बजालि जिल्लानि सासे सिआरपिएफ जवाना। रबिबारै रतनपुरनि थागिबि सिआरपिएफ जवान हेमंग कलिताया गावनि न'आव दौलें लाना सुइसाइड खालामनाय जाथाया नखरजों लोगोसे गासै ओनसोलावनो दुखु नांहोदों। दासिम हेमंगनि नखरा होनाय एजाहारनि सायाव पाटासारकुसि पुलिसा एरेस्ट खालामदों सिआरपिएफ जवाननि बिसिखौ। मोनथिनो मोननाय बायदिब्ला खमैबो 9 बोसोर सिगांनो जुलि जादोंमोन हेमंग कलिताया। नाथाय हाबानि उननिफ्रायनो बिसिजों मोनफ्रोमबो बाथ्रायावनो नांज्लायनाय जायोमोन। सासे 8 बोसोर बैसोनि हौवासा गथ'नि बिफा सिआरपिएफ जवान हेमंगआ गावनि खामानि मावनाय जायगा गलाघाटनिफ्राय सुथि लाना न'आव फैनाय उनावनो फिन बिसिजों नांलायनाय जायो। बेनि उनावनो दुखुजों गोसो बायग्लिना हेमंगआ गावनि न' सिङावनो सुइसाइड खालामो। ओरैहाय हेमंगनि गोथै देहाखौ पस्टमर्टेम रिपर्टनि उनाव गावनि न'सिम लाबोफिननाय उनावनो मोनसे दुखुनांथाव थासारि सोमजियो। खौसेथि बर' सुबुं आफादनि खौरां मेल। खौसेथि बर' सुबुं आफादा मैया खौरां मेलनि गेजेरजों आफादनि 9थि बोसोरसालिया जथुम्माया 7, 8 आरो 9 जानुवारि अक्ट'खौ सोलायना 6, 7 आरो 8 जानुवारि 2023 अक्ट'आव थि खालामनाय जाबाय। बे जथुम्माखौ गुवाहाटि नोगोरमानि श्रीमन्त कलाक्षेत्रआव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थाखाय थांखि लादों। 4थि थाखोनि आनजाद होगिरिफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दिनै आसाम सरकारनि 4थि थाखोनि थिसनथाइ आनजादनि फिथाइखौ फाइनेलि फोसावबाय। बे बाथ्राखौ मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोसावनानै होबाय। गासैनिसिमबो एडभान्स कंग्रेचुलेसन आरो जायफोरनि रिजाल्टआ मोजां जादों अन्नानै कमेन्ट खालामहर। भारतारि बिएसएफआ पाकिस्ताननि ड्रन गावख्लायदों। थांनाय मोनानि 9:15 रिंगासोआव पाकिस्ताननि अमृतसराव थानाय बर्डार आउटप'स्ट ओनसोलाव 22 बेटेलियननि बिएसएफ हानजाया पाकिस्ताननि अक्टाकप्टार ड्रनखौ गावख्लायदों। बिएसएफ हानजाया फोरमायनाय बायदिब्ला अक्टाकप्टार ड्रनआ 12 केजिनिमोन। बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमना ओनसोलाव बिटिआर सरकारा हा मोनथाय आयेन 2006 नि सायाव सांग्रांथि मेल खुंदों आरो सिमनायारि ओनसोलनि थागिबि रायजो-राजाफोरजों हा मोनथाय आयेन 2006 नि सायाव गुवारै सावरायलायो। भारत-भुटान सिमना ओनसोलाव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव जाफ्लेबाय थानाय दाङाबाजि आरो मैदेरनि उदखानि सायावबो बे मेलाव गुवारै सावरायलायो। बाक्सा जिल्लानि भांग्रिकुसि, दारागाव, सिब्रुबारि, सिमला बस्ति एफआइसिनि बानजायनायाव खुंनाय सांग्रांथियारि मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ। मिथिनो मोननाय बायदिब्ला हा मोनथाय आयेन 2006 नि सायाव खुंनाय सांग्रांथि मेलाव प्रमद बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै रायजो-राजाफोरजों जोंनि रायजोनि गोदो-गोदायनिफ्राय मोनबोनाय मिथिंगायारि धोन सम्पथिफोरखौ मोजाङै जोथोन लानो आरो रैखाथि होनो थाखाय खावलायदों।
तामुलपुराव सानै जिहादिखौ एरेस्ट खालामदों। तामुलपुर पुलिस बिफाना सानै जिहादिखौ एरेस्ट खालामनो हादों। सानै जिहादिनि मुङा सादिक आली आरो जाकिबुल आली। मिथिनो मोननाय बायदिब्ला सादिक आलीनि न'आ बरपेटा जिल्लानि हावलियाव आरो जाकिबुल आलीनि न'आ नलबारि जिल्लानि नामटिट'आव। तामुलपुर जिल्लानि एसपि पानजुस यादवा खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथियोदि सादिक आलीया सासे मास्टारमाइन्ड। बिनि आगोलाव बियो JMB आरो उनाव आल कायदाजों लोब्बा थानायजों लोगोसे गोबां बेरेखा खामानि मावबोदों होननानैबो फोरमायथिदों। बे बोसोरनि काति बिहुखौ गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे गसाइगाव आबाद बिफाना गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा जादों। देग्लाय बोसोरनि काति बिहुखौ दिनै मंगलबाराव मोनाबिलिनि समाव रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलजों लोगोसे गसाइगाव आबाद बिफानखौबो गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा जानायखौ नुनो मोननाय जादों। सुइडेननि आइजोफोरखौ बड'लेण्डआव फैना बर'नि दख'ना गाननायजों समायफ्लेनाय नुदों। अल मालिबिटिया इन्टार-चार्च डेनोमिनेशन कमिटिनि बानजायनायाव चिरां जिल्लानि मालिबिटियाव सानब्रैनि हाबाफारिजों खुंफुंनाय प्रेयार फेस्टिभेला रबिबारै जोबलांबाय। रोजा रोजा खृष्टान धोरोमारिफोरनि खौसेथियै बाहागो लानायजों जाफुंसार जानाय नुनो मोन्दों। बे हाबाफारियावनो सुइडेननि आइजोफोरखौ बड'लेण्डआव फैना बर'नि दख'ना गाननाय नुनो मोन्दों। दासिमनि खौरांफोरा बेखिनियानोमोन। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। मोजां मोनोब्ला एबा नोंथांमोना चेनेलाव दिनैसो फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। गोजोन्थों। जय बर' हारिनि।